गारिसिम थांगोन दा गारिसिम थांनानै फैनानै जों बै सान्थिपुर निज्लागुरियाव जोङो एसे ज' थाहैगोन आरो बेयाव जोङो माखासे हाबाफारिखौ जों बेयावनो फोजोबहैनाय जागोन आरो बेजों लोगोसे जोंहा सारमोना लगे लगे जोंहा नैबे जोङो खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय रायजोफोरखौ गोसो खालामनो गारिया बन्दे Single line. Go. दिनै आं दंफैयो निज्लागुरि जायगायाव रायजोफोर ओमफ्राय जोङो बेहाय एसे नायनो होननानै फैदों आरोखि जायगा बेजों लोगोसेनो नोंथांमोननोबो आं देखायलांनो सानबाय जायखिजाया भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांफानो हागोन आरोखि आं दा भिडिअखौ देखायलांनोसै बियो निज्लागुरि दै रायजोफोर बिराद मोजां जायगा पिकनिक जाफैनो गोसो दंबा जाफैनो हागोन आरोखि नै बिराद साफाथार ओमफ्राय बै नुहुरखाबायना बेयो बैग्रि बिफां गाहाय बिराद समायना नुयो खाथियाव थांबा नोंथांमोनाबो मालाबा फैयोबा नायफैनो हागोन आरोखि बे जायगायाव ओमफ्राय जोङो ओंखाम जादोंमोन जाहैबाय नैबे जायगायाव नै बे जायगायाव जोङो ओंखाम जादोंमोन आरोखि बे जायगायाव साया बिराद मोजां जिरायनो ओंखायनो बे जायगायाव एसे ओंखाम जालायनो होननानै फैनाय जादों आरोखि बिराद बरियालै जायगा नै
बिराद दैया नुहुरखाबाय दा आरोखि ना दैया बिराद बाराथारनि ओमफ्राय दा जों नायलांबाय थागौ नङा होमबा